Nurkum. Oi, why dia? Hey, why dia? Why dia? Ja. बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बासबारि बागानाव मोनसे जाब्रबथाय। मालगारि बलेर' गारिनि सायाव गेदेर दंफां गोग्लैसिनदों। बासबारिनिफ्राय बरपेटा रड थांनाय लामानि सेराव थांनाय फांसे गिदिर बिफांनि बायनानै गोग्लैनायाव बन्द जायो हान्थामेलानि राहा। जेब्लायबो मुखुब लामाया हरखाबै बन्द जानायाव दसे समनि थाखाय हाहाकार जायो रायजोनि गेजेराव। Hey, morbo. Nurkum basaiबाय igolongdo habलांनो आदाहा नैजो एरायनानै गिग्रेबबाय सेस आरो नोंना दंफां आंना हारसिं बायसिनदो रावबो थायासै Nurkum. Oi, why dia? Hey, why dia? Ja. Kod ke driver. Lak. Kuci. लगाना है नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्लो इन्टारनेट स्पीडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिंग, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827